खुलुमबाय सिगांग्रो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों बेखौ फोरमायनो नाजादों जिहेतु जोङो थांनाय जुलाइ दाननि 2020 जुलाइ दाननि 18 अक्ट' खालि जोङो XNDB वेलफेयार ससाइटि हिसाबै जों धेमाजि जिल्लायाव जोङो बै देकाफाम बर' एमइ स्कुलाव जोङो दादोंमोन नाथाय बै दिनखालि जों कमप्लिटलि जोङो दाजोबाखैमोन आरो बै दिनखालि जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जोङो फोरमायनानै दोनखादों जे जोंहा गोबांथा XNDB टीमफोर दंबावो जाय एज ए पेक्सन हिसाबै बिथांमोना जोंजों सावरायलायनानै जोंथ' लुबैदोंमोन बिथांमोनखौ ओइदिनखालिनो जे बे हाबाफारिखौ मावफुंजोबजानो जों लुबैदोंमोन नाथाय बै दिनखालि बिथांमोना अबेबा मोनसे उसुबिदानि जाहोनाव फैनो हायाखै आरो बै दिनखालि जोंबो XNDB वेलफेयार ससाइटि धेमाजि जिल्ला हिसाबै जोंबो कमप्लिटलि जों दाजोबनो हायाखैमोन नाथाय दिनैनि 12/10/2020 अर्थात दिनैनि बे अक्ट'आव सिलिकागुरि गुदि फरायसालियाव जोङो बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय जे धेमाजि जिल्ला XNDB वेलफेयार ससाइटिखौ जोङो NDFB-S अर्थात बारग' NDFB-S आरो जोंनि दिरेन हान्जा XNDFB हिसाबै जोङो बे हाबाफारिखौ जों मोननैनि गेजेरजों जोङो बेखौ जोङो दाफुंजोब्बाय जों मिजिंथिदों जोङो दिनैसिम दासिमबो रायलायगासिनो दं जिथुनाखि जायफोरनिखि पेक्सनफोर दा दंबावो मोननै हान्जा जों बिथांमोनजोंबो जों रायलायदों बिथांमोना अलरेडि जोंजों मरेल सापर्टखौ हरदों बिथांमोना गुबुन जायगायाव दङ दिनैनि थारिखआव बिथांमोना फैनो हायाखै आरो जों फोथायो बिथांमोना जोंनि बे XNDB वेलफेयार ससाइटियाव जोंजों ज' थानानै जों खामानि मावनायखौ जों फोथायो आरो लोगोसे जोङो दिनै गोबां दिनैनि हाबाफारियाव दिनैनि मेलनि हाबाफारियाव जों गोबांथार खोथा सावरायहरदों जोंनि जिहेथु समाज दानाय रांखान्थि समाजखान्थि धोरोमखान्थि गासैखौबो लानानै जों बे जोंनि XNDB वेलफेयार ससाइटि जों आरो जोंनि कमप्लिट जाबाय बे दानाया दा बेजों जों रायजो राजानि गेजेराव जों बेखौ मेसेज होनो जों लुबैयो जे जों फैबाय थानाय समफ्राव जों गासैबो बिथिंखौ लानानै जों खामानि मावलांगोनखौ जों रायजो राजानिफोरनो फोरमायहरो आरो दिनै नोंथांमोननि जिहेतु प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो आं सोङो जे फैबाय थानाय जिहेतु जोंहा अट'नमास काउन्सिल बेखौ मोनफुंनो हाबाय बिनि सायाव XNDB वेलफेयार ससाइटिनि जानानै नोंथांमोना माबायदि बाहागो लागोन होननानै सानो बे बेलायाव जिहेतु जोङो दाखालि एसे सिगाङाव जोङो बिभिन्न संगठनफोरजों ज' जालायनानै बेयाव मोनसे रोंगौसा मेलबो लादोंमोन आरो बिनि उननि हाबाफारिनिफ्राय जोङो जिहेतु जोंहा दिदोमै दाबो दङ UBPO आफादजों जोङो सेन्ट्रेलजोंबो एसे मोनसे इनफरमेसन हरदों आरो जोङो जिल्ला आफादजोंबो सावरायलायदों जे दासिमबो कमप्लिट जायाखै थेवबो जों मोनसे मिजिंथियो एज ए जों मोनसे सिगनेटरि टीम हिसाबै जोङो दिनै S हान्जानि दङ आरो जों दिरेन हान्जानि जानानै जों एज ए सिगनेटरि टीम हिसाबै फैबाय थानाय जिथुनाखि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव सोरजिनायाथ' जाखाबायखौनो हमजासै सोरजिबाय दा बेयाव जोंबो थाखानाय जोंनि UBPO आफादफोरजों सोमोन्दो लालायनानै जोङो ज' खामानि मावलांनायखौ जों मिजिंथियो आरो बिथांमोनहाबो जों जे बियो धेमाजि जिल्लायाव जे जोंबो दिनै गोदानै जों XNDB वेलफेयार ससाइटिखौ जोङो दाबाय बे दानायनि उनावहाय जे जोंखौ जेसेबां सनमान होयो एज ए सिगनेटरि टीम हिसाबै जोंखौ सनमान होजानो जोंबो लुबैयो दिनैनि XNDB वेलफेयार ससाइटि दाफुंनाय बे हाबाफारियाव जोङो 36 जन केबिनेट आरो 18 जन मेम्बार्स लानानै टटेल 54 जन एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै जोङो मोननो हादों आरो बे 54 जन जिथुनाखि जों दिनै मोनबाय बेजों दिनै XNDB वेलफेयार ससाइटिखौ जों दाफुंबाय आरो बेजों लोगोसेनो जिथुनाखि जों फैबाय थानाय जोंनि गासैबो समस्याफोरखौ जोङो समाधान खालामलांनो थाखाय राजखान्थि समाजखान्थि धोरोमखान्थि गासैबो नितिफोरखौ जोङो ज' थालायनानै जोङो मोननो गोनां अधिकारफोरखौ जोङो खामानि मावलांनो जों हास्थायो बड'लेण्ड बुब्लि आरो आर'नाइ रादाब आरो बड'लेण्ड खौरांनि रादाबगिरिजों लोगोसे साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय दिनै
बिटिआरनि बायजोआव थानाय जिथुनिखि बर'फोर बे बर'फोरखौ दिनै इउपिपिअ आफाद जानानै 2014 मायथाइनिफ्रायनो बिथांमोना दैदेनबोदों आरो बिथांमोना बर' सुबुं खौसेथि आफाद जानानै जेरैबायदि दैदेनबोदों बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरो आरो बिथांमोना जेरैबायदि रल लानानै दिनै BKWSC खौ मोनफुंनो हाबाय बे मोनफुंनायनि थाखाय बिथांमोननिसिम आङो एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटिनि जानानै बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थोजासे रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो लोगोसे दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आं बेखौनो बिथांमोननिसिम मेसेज हरनो लुबैदों जाहाथे माने बे फैबाय थानाय जिथुनिखि BKWSC बे BKWSC आव जाहाथे इउपिपिअ आफादाबो जोंनि बे मोन 21 जिथुनिखि बिटिआरनि बायजोआव दङ बायजोआव थानाय मोन 21 जिल्लायाव जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो जोंनि एनडिएफबि आफादनि बारग' सोद्रोमा दैदेनगिरि दङ बेनिखायनो आङो बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों जे जाहाथे माने जोंनि बे 21 जिल्लायावबो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंनि एक्स एनडिएफबि आफादखौबो लाफानानै फैबाय थानाय BKWSC दाफुंनायाव जोंखौबो बाहागो होयो जोंनि आफादनि साफ्रोम बारग' सोद्रोमा बिथांमोनखौ बाहागो होनानै बे BKWSC दाफुंनायाव जोंनोबो इन्टारिम काउन्सिलाव बबेबा हानाय जायगाफोराव जाहाथे माने जोंनोबो मावफुंलांनायनि थाखाय जिथुनिखि जोङो सिगनेटरि आफादनि जानानै जोङो रिप्रेजेन्टेटिभ बेनिखायनो जोंनोबो मान मर्यादाखौ होगोन होननानै आङो दिनैनि बे प्रेस मिट जथुमनि गेजेरजों बेखौनो मेसेज होनानै एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटि जानानै जोंनि आफादनिफ्राय जेबो दिमुद गैया जिहेतुनिखि मोनसे मुवाखौ मोननो थांनायाव गिभ एन्ड टेक होननाय राव जानानै फैदों जाय बेलायावनोखि मोनसे समाव जिथुनिखि बे बिला पास जानो गोनांमोन बे माखासे हय जानो हागौ गोबां जेंना जेथो सिंनि बाथ्रा थानो हागौ बे बाथ्राखौ आं थोंजोङै दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों बुंथिनो लुबैयाखै अब्लाबो थांनाय मा थारिखमोनलाय 9 थारिखआव जिथुनिखि बिजेपिआव जुगदान जाबाय बे जुगदान जानायनि बेलायाव आङो धेमाजि जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटिनि जानानै दिमुद गैया हयथ' आङो बै सानाव हयथ' जोंनिबो माखासे इउपिपिनि खावलायनाय लेखायै जोंनि आफादनिफ्रायबो बे जुगदान हाबाफारियाव बाहागो लाहैदोंमोन नायहैदोंमोन जिथुनिखि जोङो एसे आउट अफ बिटिआरनि बर' सुबुं जानानै जोङो गावस्रा गावस्रि बिटिआरनि बादि गावजों गाव एना एनि जालायनानै राजखान्थि बेलायाव गावस्रा गावस्रि जाया बेखौ नोजोर बोनानै जोंनिफ्रायबो जथेस्थ' बिथांमोननि बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ जोङो बाख्नायदों आरो मिजिंथिदों बे BKWSC दाफुंनायाव बे जयेन जानायनि हेफाजाबैनो जाहाथे माने जोंनि बे आउट अफ बिटिआरनि बर' रायजो राजाफोरा खुनु जेबो भुगिनाङा जासे मोजाङै मोजां BKWSC आव लोगोजोनै बे BKWSC खौ दाफुंनो हायो बेखौ आं आंनिफ्राय बिथांमोननिसिम खावलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं रायजो राजानियाव बेखौसो फोसावनो नागिरदों जे दिनै जोंहा जनाय सेलेखागुरि गाहाय फरायसालियाव गुदि गाहाय फरायसालियाव जों NDPS आरो धीरेन ग्रुपनि बिथांमोननि आरो जोंनि जों मोननै फेक्सनजों जों जिथुनिखि फैनांगौ समफोराव इयुन फैनांगौ समफोराव माबोरै जों रायजोखौ लाफानानै लोगोसे जों माबायदि मोनसेनिफ्राय मोनसे खामानिखौ स्टेप बाय स्टेप मावलांनो हायो जोंनि आरो नांगौथिखिनि जिखिनि जोंहा मोन्थाय दं आरो बे मोन्थायफोरखौ जों बोरै लाबोनानै एबा जोंनि मोनफुंनायखौ बोरै जों थाङोबा बेखौ जों थारैनो मोगथाङाव महर लाबोनो हागोन बेबायदिनो जों माखासे खोथा सानस्लायलायनानै दिनै जोंनि NDPS नि गेजेरावबो जों माखासे सावरायलायनायनि गेजेराव बेफोर सिन्थाधाराखौ मोननायनि गेजेरजोंनो जों दिनै गोरोबनायनि थांखिखौ लानानै आरो दिनै गोरोबनाय जाफुंबाय आरो लोगोसेनो दिनै बेखौनो जों रायजोनि सिगाङाव फोरमायनो नागिरो जे जोंनि गोरोबनाया दिनैनि दिनाव जाफुंबाय आरो इयुनाव जोंहा मोनब्रै फेक्सन जिहेतु बिथांमोना दिनै माखासे समनि आंखालाव फैनो हायाखैबाबो बिथांमोनाबो सम होदों बिथांमोनाबो सावरायगासिनो दं गावसोरनि जिल्ला कमिटिफोरजों नाथाय बिथांमोनाबो दिनै फैयाखै गाबोनबाबो बिथांमोनाबो सम मोननाय हिसाबै बिथांमोनाबो जोंजों फैगोन आरो बे खौसेथि जानानै जों मोनब्रै फेक्सनजों जों जेब्ला गथा जागोन अब्लासो जों रायजो राजानि एबा जोंनि माखासे रिहेबिलिटेसन आरो माखासे मोन्थायफोर दफाफोरनि खामानिखौ जों रायजो राजानो
मोनसेनिफ्राय मोनसे खरै जों मावनानै सुफुंजोबनो हागोन होनना आं आसा फारियो। बिटिसि जिहेथुनिखि बिटिसि बर' बिटिसि मुङाथ' दा बिटिआरआव मोगथां महरै मोनखाबाय जिहेतु बे बेलायाव आं बेखौसो बुंनो सानो जे बिथांमोना जियानो राजखान्थि गेलेया मानो गोजौ लेभेलाव जोंहा बेखौ फाजायालासेनो जोंहा जिखुनु धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जेसेखिनि बर' रायजो राजा गैया मानो जों मोजोमसेल' जिहेतु बे मोजोमसेखौ जों गावजों गाव फोरसा फोरसि जायालासेनो जों गथायै बा मोनब्रैदों मोनसे जानानै जों रायजोनि जौगानायनि खामानि एबा मोनसे माखासे जौगानायजों लोगोसेयैनो माखासे बिथांमोननि गांनाय उखैनाय एबा जोंनिबो सोद्रोमाफोरनि गांनाय उखैनाय सुफुंनो हानायखौनो जों थांखि लानानै दिनैनि दिनखौ माबादों आरो बिटिआरनि जिथुनिखि आबहावा बेखौ जाहाथे जोंनि बे धेमाजि जिल्लायाव एबा बिटिआरनि बाहेरायाव थानायाव जों लाबोआलासिनो जोंनि थासारिखौ नायनानै आरो जोंनि जिल्लायाव जाखिनि थासारि दं बे थासारिनि गेजेराव आथिखालाव माबायदि सोलिदों बे सोलिनायखौ लोब्बा लानानै जों मावलांगोन होननानै जों दिनै सानदों आरोखि।